আছে না বড়বাড়ি দূরদর্শন কলোনি বড়বাড়ি হ্যাঁ kan na biar lagi begini Korea only
बै टर्टइस नामा? वा एसेबां गिदिर नायनो समायना ना so beautiful मा दाउ बेलाय लान्जायाबो जि गोलाव गोदान जोबसै खोमा दां बे हाग्रानि दाउगोन नै फेसा mat चलो इसे काका तो बाबू बैजोंथ' बै मासेनो इंडियन जाएंगे वाला खेबाय ब्लेक पेन्टार दं बेयाव गोजौआव दं मोजांनो गायखौ मा साब सिखोन जायोब्रा ना सिगांनिफ्राय थाबायनो मानो मोजां बानायदों ओरैजाय ओरैजाय नायहैनो बिसिनिथ' गैला जेबो गैया बेयावबो बरिया मोजां नुयोलै मा मोनलाय बे हेलौ मोख्रा ना मा होनो बेबायदि फ्रि नङामोन आरो थारमाने उदां नङामोन दाथ' बे उदां जाबाय बिराद खस्थ' मोनोमोन बेसारा आगोल बेफोरनिया होनजाया मै दं बेयावबो बे मानिथाय दाउ बाथ'नदां बाथ'फोरनि दां बेखौथ' बैयावसो लांबाय बे दंखायोमोन नामा आगोलाव मेगलायलै बाथ' गोंफामाथ' बिसिनालाय
बिसिनाव गेसनि मिक्सार मिक्सार होथलाय बेखौ हरनि आं जागोन ना जाया जागोन ना जाया खाओ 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 ठंडी खाना खाओ ওই দিকে দেখো আর সামনে ওই দেখো सरते हेलो हेलो দেখিছো দেখিছো मैया माथो बायह्रायाव फैलाबायखो बेयावथ' टाइगार दंमोन ने आगोलाव दंमोन दा दं नङाबालाय इनो होयोमोन बेफोर गाहायथारथ' बिलाय बिदियानो थांग्राया फुदुगा बिफां गाखोलाबायग्राखौलाय माथो बिदि खुला दोनखो थान्दाबो दंमोन नामा मुफ्रा आलदा आलदा माने बेनोखा मोखां गुफुर गोनां दंमोन ना होना होनो दे भालु ओरैबायदि उन्दुना थादों दाखालि सारिथासिम हायोना जों बेरायनो ओरैजाय गोजानावनोसै टाइगार मात iya bicara bisa tapi ya hah देखो ya iya टाइगर bisa ada टाइगर नहीं हो देखो क्या करे Lihat panda. Hai. Hore. Candaan. Ini apa na?
Adin le asa dek. ओमफ्राय नोंसोर हाबहैगोन स्कुलाव Iya, he asal nalendang. आलासि खम थाखा गारना बानायनायखौ Bini hoदोंमोन साउन्डखौ बे नङा सिङाव दं बैना ए Itu musuh rasa na. Kiba. Ini hasil ni sandu. 이 봐요. 왜 말은 뭐라 그런 거야? Ini bailai, kan dah dong koma. Emang isi dong. Wah, kengkrai-krai later. Jengki bayar deh. Kan baru jagung ini sih. Gak ada bisa. Moi itu nih, moi itu. Lama kan sih. Lama kan sih. Iya jangan tangkang tangkang mulai. Sial nungguan. Sial dong. फैबाय थाग्राखैनो
लांदां जोंना मानिफ्राय गारहरखायो होनदां हो अखा हाबा बैयाव थाहैनो नांगोन आरो आदै बिसोरो पसिस बोसोर दा बेयावनो थायोना हान्थियो अ थिहुनि आरो ना मासे दंसै आरो बिदै ए जोबसिगोन दे थिगैनो दं मोजां मोजां सेंग्रा सिख्लानि फायदोंमोन अ फायनानै मा बिदि मना लाबथिंदोंमोनलै औ दाना आरो ओइ सिराखानायाव हाबग्रा दलं गैया औ औ बेयाव आरो माबाखौ मनाखौ लाना फोबाय थादोंमोन बिदिनो फोबाय दिनै आंथ' मिथिया ओइ बेबायदि सानब्रै मोनगोन सानबा ज'नानै न' मोनजागोन दा नों बाव थायोना हजों थायो फेमिलि दं बेयावनो थायोना अ दाथ' जोब्बा थांफिनसिगोन अ थिगानो जाबाय हामबायसै दे औ साख्रि मावदों होननानै औ थिगानो जादों मोजाङानो औ दे दे जानो सासा औ Salih, kita akhirnya lo lam deh. Di sana. Ya Rasul. Ini kilo sama saya itu. Lihat. बैजों सोंसिनांसिगोनदां खर'आ अबोरैना बे नालाय बे गिदिरनि itu bawa ke mana itu? Iya. Wah, itu gimana sih, na? Baca sih, na? Baca.
อยากให้กินแต่ซื้อมาคนให้ดูสมเหมือนไปเห็นกับดูหินจังคือท่านแท่งเด็กเดียวซื้ออยู่Iya. Nah, iya. Nurang kakan dah. Dia ulan saya foto mana sih? Ra. Lai ra. गिर गया रे hả? Ôi giời, lama kìa em chứ?
बिखा बिखर